हेल' लोगोफोर, गुड मर्निं। दा 5:30 जाबाय। जोङो माबा गौरांनि दालां बे आफांनि मोनसे दालाङा बेहाय थांगासिनो दङ। माबा नायनो, बिहारिफोरनि सट फुजा नायनो थाबायगासिनो। माने बेरायथावथाव, मर्निं वाक खालामथावथाव फैबाय आरो जोङो। ओमफ्राय दा थांगासिनो, थाबायगासिनो। 5:30 जाबाय, थाबायनानै फैथारबाय। बिदिबा नायलांदो नोंथांमोनहा। नायनाय लोगोफोर, बेसे समायना। दा 5:30 जाबाय, 5:30 बारबाय आरो 6था। साना नुजाबोगौ जारौ। जों दा दै जिङावनो दङ, माने लामायाव दङ। गाहायाव दै, बि दालां। नैबे दुर्गा फुजा जानाय जाखांबाय, ओमफ्राय जबा बिबार गावदां बारनानै थाबाय आरो नै दा जों बालाबारियाव हाबबाय। नायहैनोसै खाथियाव माबायदि फुजा होयो बिसोरो, माने पुर'हित लानानै होयो ना गावसोरनो होयोथाय। खिन्थु आङो गावनि मेगनजोंनो नुबाय, बिसोरो 2 मासनिफ्रायनो बिसोर लाहार फाहार जाबाय थायो फुजानि थाखाय। ओरैबायदि खरस खालामो बिसोरो बे फुजायाव, सट फुजायाव। ओमफ्राय आङो सट फुजाखौ आं मिन्थिफेरामोन। ओमफ्राय दा आङो बिसोरजों थाफानायखाय आङो मिन्थिबाय आरो माने माबायदि खालामो, माबायदि लाहार फाहार खालामो। खैदि एक मासनिफ्रायनो बिसोरो थाम थिम जानानै थायो आरो माने एकदम ना बेदर जाया, जानायाथ' बाद दोन, न'आवबो सोआ। ओरैबायदि जि गांसेबो थाया, एकदम फिसा फिसौ सुजोबो आरो बिराद मोजां फालियो। खिन्थु फालिनाया बिसोरो बेखौ, खिन्थु जों बेफोरबायदि एफा गोबाव ना बेदर जायालासिनोबो थानो हानाय नङा खोमा। माने किसुमान हायो। नायलाय गथ'फ्रा, बमा गावनायफ्रा फिसा फिसा। माने बै खर'थिंबो दंबावो आरो जों खर'थिं थाङासै, बिराद गिदिर जायो। बे आफाङावसो, बेयो फिसा। बेनो जों जिङाव फैबाय, माने दैयावनो दुगैयोबो, फुजा होयोबो। है लारि लारि गसंनानै खुलुमगासिनो, माने बिदि बावनोसै। ओमफ्राय सानजाहा मोखां जानानै खुलुमो आरो बिसोरो। बेनो खुलुमगासिनो दङ। सानजाहा मोखां जायो, बावो दै जिङाव गासिबो लारि लारि लारि, नारेंखल थाइसे थाइसे, सिन्दुर फुननानै, ओमफ्राय बावनानै फुल बिबाराथ' बै बे लारि लारिया आलारि बाथि, ओमफ्राय नारेंखल थाइसे, फुल प्रसाद बिदि होयो आरो गावबा गाव। ओमफ्राय थालिर गायो। बेनो जाय जायगायाव बिहारि बांसिन, बे जायगायाव बे फुजाखौ मिन्थियो आरो। आंथ' सिगाङाव मिथियामोन, आं दासो नुनानै मिन्थिबाय। गावबागाव माने जाथि बंस' जाथि बंस' जमा जमा होयो बिसोरो, ग्रुप ग्रुप, जाथि बंस' जाथि बंस' आरो मालायनिजों होफाया, जाथि बंस'ल' होयो जमानो। बेसेबां दङ जमा लोगो नांनानै होयो। बिराद गोबावनिफ्राय खिन्थु माबायो आरो बिसोरो बे फुजानि थाखाय। नैबे जाहैबाय गौरां दैया रानजोब्बाय नालाय, दुर्गा फुजानि मुरथि गारफैनायानो गोजावलांनो हाला, माने दैया रानख्रेबजोब्बाय। माने गारदों, गारबायब्ला बे माबा जागौमोन आरो बियो, माने दै गिदिरब्ला बेफोर बुखारलांनानै स्रां साफा जागौमोन आरो। माने दा ओरैबायदि लेथ्रा जाबाय, मुरथि गारनाय माबा दो दोख्ला गासिबो। आफांबो नालाय बियो, खिन्थु दै गिदिर जायोबा बुखारनानै साफा लांजोबो। ओमफ्राय दा दैयाथ' रानदों आरो रानदों, अखाबो हायासै। दा थांनाय खालि फुजायाव अखा हादोंमोन, नाथाय देग्लाय खालि फुजायाव अखाबो हायासै। आरो सट फुजायावथ' दैनि गोनांथारमोन, दै अखाबो हाबावासै।